नोंखौ मबाइलाव थिखोनो नागिरदों। हाय गाइस कुन्जोनि महरखौ लांफानो नागिरदों। आं न'आव दंफैयो दे दे होनलायनायसो आरो हाय गाइस आं मेंलाबायनाय जाबाय देलायलायगासिनो नै मा होनो जों दिनै माबायाव थांनो नागिरदों आरो जोंहा बिमादैनि सारादु दङ बिमादै दाखालि थैदों मैया फैदों जों गुवाहाटीनिफ्राय थांनो रेडि जागासिनो नै ए सासेया नैबे बिबाजै बेहा बिबाजै मैया बिबोनां देलायगासिनो दाबो जाया देलायनाया थांगासिनो सारादुआव नोंसोरबो नायलांबाय था थांनानै आवाथि सावफाहैनोसै जैग' हैफाहैनोसै जोंना मा होनो जोंथिंजाय सारादुआव बेदर ना जाहोआ आरोना मिरामिससो क्रिम होगोन आरो गाइखेरनि जौ मोनदों आं जौबो होखायाना मिरामिस ओरै फै आब' नै जोंहा सासे आब' दंबावो न' खाथिनि मालाय नोंहा ड्रेस गाननानै फैदों गावसिनि मन्दिरनि थांगासिनो थांसिनो ज' मालाय आंहा आखाइ ओरैसो लाफ्लांबाय माथो जानोखाय रायलायहर जाम्बि सोरजों मबाइलाव थांनोसै एबार देलायनानै आब' बियो हैयो बाजै नै बिबोनां ओरैनो हादे एसे देलायनायासो आंनिथार माबा सेन्देल गानलाय मा हरलाबायदोलै हाननानै जोमलाबायनोसै आंखौ माबायदि नुयो दख'ना गानब्लानो उदैया गिदिरथार केमेरायाव गिदिर सासेया नुवाखै देन्जारसो मोदोमा नै थाबायबाय थांगासिनो दा गारिजों थाङो ना थाबायनानै थांनो थाबायनानै थांगोन हाग्रा बारिथारलाय जोंना न'आ जोंनि न'आव हाबनाया माबा लालांनांगौ आंहा दख'ना माबा लानो मा मा लायो लामा मोनफैबाय नै सराब थाबायगासिनो गारियाबो गंसेबो फैखायाखै सान्दुंआ बोरैबा नुथारो नै नै मोनथारनोसै मोनसै ना थिनालि बाजार मोनफैबाय नै दखाना माबा माबि लादों नै आब' बैयो आयं सिनि मुरि लादेरदों फाइनालि सफैबाय जोङो जायगायाव जैग'आ होखांखो ना माखोथाय सफैबाय नै आया जोंना उन्दैफ्रा बिबैजों फैफाग्रोनानै ओइ नुवाखैलै बोरै खुनसै दा जोनोम जानाय समावनो बे आइनो मोनसे सिमा हरखादोंमोन जे नोङो उमुक समाव बा उमुक बोसोराव ओंखायनो मा होनदों भक्तत्व देखा उचित नहे भावार्थ देखा उचित बे सोरबा बे दा साथाम साब्रै बुंलांबाय बिसिनि रावखौ मोखाङाव नायनानै खोनासंनांगौ गोनांथि गैया मा बुंलांदों बेखौल' नोंसोरो दा बिसार खालामनानै लानो नाजा ओरै होनदों दा बिसार खालामनांगौआ बेनो जाहैबाय बबेया नंगौ बबेया नङा नैबेखौ सायख'
आरो जोंनि जेसेबां न'खरनि मावनांगौ दांनांगौ बेखौबो बे अरानो जोंनाव लोगो लोगो थानानै गावनो मावगासिनो दङ आरो बे अरा जोंजों दंना नुहुरानो गुबैनिजोंने आब' बेयो आंनि जेखि नुवा ना आंना मोखां फिसासो आंखौबो खेबदों भिडिअ लांदों नै सानै दङ आंखौ दालाखा आंखौ मोजां नुवाखै नै नोंनि आलासिबा सोरबा सोरबा ओंखाम जाखांबाय थांसिगोन खोमा बिसोर ओंखाम जाखांजोब्बायना मालाय जाखांजोब्बाय नै ओंखामा जाबो जानोसै एबार थिं आलासिफोर दङ आदा रिंखांनि हिनजाव आदा रिंखांखौथ' बयबो सिनायखायो नै बेहा बिमायंनि फिसाजो आब' बेबो आयं असेनि फिसाजो नै बेहा बिनानावनि बिखुनजो दा मादै थैनाय बेहा फिसाजो आंनि फिसाजो बेहा ओरैहाय आनैमोन ओंखाम जागासिनो मादैमोन आलासिफोर ओंखाम जादों ओरैहाय आइया आमाइ आनै गोथावथार ना खेबाखै दे नोंसोर खेबखाया आं नोंसोरखौ नाय ओंखाम रानग्राफ्रा बेरेन्सि गंसेयाव टेबोल गंसेयाव 6 जन जाबाय आब' आनै बाजै बेबो आब' ओइ जोंना आनैया सिरि जालायलायदों नै आंना बिदाया बेबो सासे नै मालाय बिब'आ साइज नङाबा खेबना होनांगौ रायबाय थादों नै मबाइलासो गाज्रिनो दाना नालाय जोबनायनि थांनोसै
जों बे समावनो जों फोजोबनाय जाबाय दा जों गावबुरा बुंहरगोन आफानि सिगाङाव आइमोननि सिगाङाव आं बे आफानो हगारना होनाय जाबाय बेखौनो जोंनो सायख'ना हरदोब्रा हरफाव सायख'ना हरखादो मानसि लेंहरनानै औ दोनहैनानै नङाबा लांना दोनहैनानै मिथिं हिनजावफोरनिखौलाय बहाय आलासिफोर थांनो नागिरदों बिदाय लानो नै गुमैमोना थांसिनो जोंना आइया नै जोंना आइया नै सिलफि लागासिनो मालाय गावस्रा हौवानि फिसा गोजाखाय गावस्रा हौवानि फिसा गोजानो फट' लालायनायनि दान्दाथारनो केमेरामेना फट' लालायनो दावरावथार नै जोंना गासिबो मालाय गैया दे बिब' बिनानाव बिब'फोर गोजा बिब' दं बिनानाव दं बियादै दं फट' लानो रेडि मोजांखौ नुलाखै माबा मोनसे होनना होदो एबार आंनि चेनेलाव हाय गाइस नै रावबो बिनि भिडिअखौ लाइक साबस्क्राइब खालामनाङा माने बियो बिनि ब्रकेन केमेरा अननानै साबस्क्राइब खालामना हो बयबो बर'नो बर' बै एक्ट्रेसफोरनिखौल' खालामनांगौ नामा एक्ट्रेसफोरनिखौल' साधारन जों सुबुंफोरनिखौ खालामलाबायनांगौ ना नंगौ अनलायनांगौ ना अनलायनांगौ माबानांगौब्रा माबानानै आयं आइ बे गोथां गाननाया बे आब' मालाय बिब' बिनानाव बोलायगासिनो फट' लानो जोब्बाय थांनोसै बयबो न'आव थांनो ओंखारजोब्बाय थांजोब्बाय रावबो गैला जोंहाबो थांनोसै नै थांनोसै जोंहा जोब्बाय लास बेनो फाइनालि जोङो न'आव फैफिनबाय नै आयंआ दिनै जोंना हर थालांसैनो ना आयं जोंहानि आयं बुरि भिडिअखौ एसेनो फोजोबनोसै आयं बियो जोंनि आयं जोंहानि आइनि बिब' फोजोबनोसै बाय बाय नोंहालाय मानो बे